हेलौ लोगोफोर आं दिनै नोंसोर खन्थाइ लानानै फैलायबाय बे खन्थाइखौ दैथायहरदों सुरज नार्जारि गामि बिजनि डिस्ट्रिक्ट चिरां। बे खन्थाइखौ आवरायनो आखायाव लादों हेमानि बसुमतारी गामि गसाइगाव हाब्रुबेल डिस्ट्रिक्ट क'क्राझार। खन्थाइनि मुं गोसोआव थायो नों सुबुंनि बबेबा फेरलेबसे गोरबो खनायाव नों दानो बेहाय दानो बैहाय गोरबोआवल' मोनदां हायो। मोनाबिलि बायदि नोंनि गोसो गैया नोंहा थाथ'नाय थावनि गोरबो सिङाव थाथ'हां माब्लाबा जायो नों खुसि गोजोन माब्लाबा जायो दुखु दाहा माब्लाबा जायो नों उरां फारां माब्लाबा जायो नों बोदोर बावलि एखमब्ला जायो नों अन्थाइ बिखा दानथारु लांसुनिया आरो एखमब्ला थाइनै मेगननिफ्राय मोदै रथ' रथ' बोहैग्ला फैयो नों गोसा गोसोम गुफुर बायदिसिना आबिरनि गाब गाननाय बायदि नों गोसो गैया नोंहा मोनसे थि महर मेगनजों नुनो मोना नोंखौ मोना मिसिबनानैल' मोनो नोंनि मुंखौ गोसोआव दंना नोंहा सैथोथि थार नेरसोन आरो निजोम थावनि गोसो एसेनोसै खन्थाइया गोजोन्थों।